उदालगुरि टाउन मोनबाय नै सम मोनसे नांगौ जाखायो जोंखौ उदालगुरि मोनबाय जोङो हिन्जाव गोदानखौ लायनो थांगासिनो आरोना गोसोबायदि गाव जाय जेरै हागौ नंगौना नङा गाव गावबागाव केपासिटि नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो भिडिअखौ आङो दिन्थिगासिनो हिन्जाव गोदानखौथ' नुवाखै नोंसोरो आंनि मबाइलाव माबायाव फेसबुकाव गोबां नुबाय खिन्थु हिन्जाव गोदाननि महरखौ दासिमबो नोंथांमोना नुवाखै सोरबा सरखार नङा खिन्थु आङो एबार नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दङ हिन्जाव गोदानखौ आंनि ब्लगाव नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो दायो जोङो उदालगुरि मोनबाय दहायनो थांदों माखासेफ्रा हिन्जाव गोदान दानबाय थादों लायनो थाखाय हौवा गोदानफ्रा दहाय फुङाव थांदों ओमफ्राय जोङो दायो सम मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दासो जोङो माने लायनो थांदों आरोना ओंखायनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअआव नै उदालगुरि टाउन बियो जोङो लायनो थाङो ना जौकायाव लायगोन जौका दाबु गामि ना दाउब' गामि होनो बेयाव जों लायनो थांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो लायग्राफ्रा नै उनथिं दङ बाजैमोन दङ सोरबामोन दङ अनेक दङ आरोना टाउनफोरखौ नायना लादो लोगोफोर नै उदालगुरि टाउनखौ जोंनि उदालगुरि टाउना माबायदि उपाय गैया मानसि हिसाबै थांनोबो थाबा जानानै फैगोन नै रौता मोनबाय नै एथि गुवाहाटि थाङो ओमफ्राय बिदि थाङा नामा नै लामाफ्रा नायना ला सुपार हिट नै रौतायाबो एसे मोजाङानो थिगानो डेभेलप जाजोब्बाय एरियाया जोंनिया मा थांनो नागिरदों नोंलाय फैना दा आब'खौ लामानिफ्राय उथायना लाबोबाय जोङो ओमफ्राय दा मोनालांगोन नालाय जोङो लास्ट फैदों लास्ट थांगोन नालाय आब'आ जेकेट गैया ओमफ्राय गारियावथ' गोजांनाय नंखाया ओजों न'आव मोनहैबा बिन्दास गस्ला गानहैनो हासिगोन सुइटारफोर दा जोङो रौता मोनबाय लोगोफोर नायलांबाय थादो हिन्जाव गोदाननि महरखौ नुथारसिगोन नोंसोरो नुवागौ मानि भिडिअखौ दानस्राखानाङा आरोना नायलांबाय था स्किप खालामनाङा जेबो नायलांबायल' था अयथासार दे अब्ला दोनथ'लायबाय दाउब' गामिनि लामाया नै हेभि सफैबाय जोङो हिन्जाव गोदाननि न'सिम सफैबाय दा जोङो हाबलांसै आरोना एन्ट्रि जानोसै नै थांसै बिसोर थांग्रोसिगोन नामा हा थांग्रोनोसै नोंसोरो मानो थांग्रोनोसैसो थां दे थांग्रोबाय जोंना ग्रुपआ मोनसे ओमफ्राय जोङो दायो हाबगासिनो दङ थांगासिनो दं आरोना हाबजेनबाय जों हाबबाय आरोना साजायनायफ्रा नायदो नै
ไม่เอาMosaneannya Kamu tuh masa kali? ini ekor khusus dia kajong gitu sare nih musa jin thang thâu thâu Oh, sampai pernah? Orang cái này thì Finally लोगोफोर हिन्जाव गोदानखौ लांसिगोन नै जोङो हिन्जाव गोदानखौ लानो थांबाय आरो हिन्जाव गोदानखौ जोङो मोनलांबाय ओइ थौ Oi, bolero जोंनिया मानसिया जाजोबबाय सेस बुलियो गैला जों मानो थांगोन होनबालाय bolero खैनाखौ लाबोनायनि बुमा गबाय दै dia gardu हिन्जाव गोदान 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 फाइनालि लोगोफोर मोनफैबाय नै हिन्जाव गोदानखौ लाबोबाय जोङो हिन्जाव गोदानखौ लाबोबाय लोगोफोर सफैबाय हिन्जाव